मानगोनां दिनै जोंनि जा खुगालायसि रंजालि खुगालायसि बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि गेजेराव थानो हानाय गलायगाव समस्तिनि एमएलए मानव गेदेर महेश्वर बर' सार आरो जोंनि दिनैनि जा खुगालायसि बेखेवगिरि आलासि बिथाङाबो जोंनि गेजेराव दं कामेश्वर बर' सार आरो जोंनि दिनैनि खुगालायसि बेखेवनाय हाबाफारियाव थानाय जोंनि हांख्राय जानाय अपेन सेसननि आलासि बिथां बिरादार ब्रह्म सार आरो जोंनि बे हाबाफारियाव थानाय बयजोंबो सिनाय जानाय मानव गेदेर सार प्रसन्न बरु आरो जोंनि बे हाबाफारियाव थानाय मानगोनां आलासि नोंथांमोन आरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे खुगालायसि बेखेवनाय सिगाङावनो नोंथांमोनखौ सिनायथि खालामनानै होनो सानदों दिनैनि जा खुगालायसि बे खुगालायसिनि डनार बिथाङानो जाहैबाय रुद्रकान्त स्वर्गियारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ लाखिनायजों लोगोसे जोंनि खुंथाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आं गुरै खावलायबाय बे आखाइ खबना हो रायजो राजा नोंथांमोन दायो बे समावहाय नोंथांमोनखौ सिनायथि खालामनानै होनो लादों बिथाङानो जाहैबाय रुद्रकान्त स्वर्गियारिनि बिसि मानगोनां चित्रलेखा स्वर्गियारि बिथांखौबो दान्दिसे गसंनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो जोंनि खुंथाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय साबायखर थाबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंनि जा हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जों हांख्रायनाय आलासि महरै लाबोदों मानगोनां कामेश्वर बर' सार बिथाङा बर' साहित्य सभानि सेक्रेटारि आरो दिनैनि जा गोथार हाबाफारि बे गोथार हाबाफारिखौ बिथाङा मावफुंगोन नाथाय बेनि सिगाङावनो बिथांनि सिनायथिखौ नोंथांमोननि सिगाङाव खालामनानै होनो सानदों बिथांखौ दान्दिसे गसंनानै गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायबाय लोगोसे जोंनि खुंथाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो दिनैनि जा खुगालायसि बेखेवनाय गोथार हाबाफारि बे हाबाफारिखौ बिथांखौ मावफुंनानै होनो थाखाय गुरै खावलायबाय साजाथाव गलायगावनि दिनै जा खुंनाय मिरु रंजालि बैसागु फोरबोनि खुंथाय 2019 मायथाइनि गलायगाव जुनियर कलेज गेलेग्रा फोथाराव जा खुंनाय बे बिजाब बेखेवनाय एबा मैखां लाइसि बेखेवनाय जा हाबाफारि बेखौ दैदेननाय दैदेनगिरि बिथां बेवहाय नुजाथिफैनाय जोंनि बिथां गेदेमा कालाइगाव समस्ति एमएलए बिथां बर' सार मोनसे समनि मंगलदै जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानव गेदेर नेहाथारि बिथां नार्जारी सार जोंनि सासे राफोद लिरगिरि सामाजिक धोरोमारि बिथिङाव लिरनानै जोंनि इयुन जोलैनो थुलुंगा आरो फुंखा होबोगासिनो थानाय समाज दैदेननायाव बाहागो लानाय बिथां लिरगिरि डॉक्टर लीलाधर ब्रह्म उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय सुजुगिरि बिथां महेन कुमार बसुमतारी नैबे जा हाबाफारि रंजालि बैसागु फोरबो बेखौ खुंफुंनायाव खुंथाय आफादनि
मानगोनां आफादगिरि नबीन चन्द्र बर' नेहाथारि पबित्र बसुमतारी लोगोसे दखरा आफादनि गेदेमा बिथांमोन बिजय बर' आफादगिरि फुकन चन्द्र बर' गाहाय नेहाथारि आरो बिष्णुग्रा हारिमु आफादनि धीरेश्वर बर' नार्जी आफादगिरि गुलाब बर' गाहाय नेहाथारि बिथांमोन जा दैदेननाय बे दैदेननायाव जा खुंफुंनाय नैबे हाबाफारि लोगोसे रायजो राजा नोंथांमोन आंनि आइ आफा गेदेमा नोंथांमोन गुबुन गुबुन जायगानिफ्राय मोनफैनो हानाय हारिमु सिबिसुला हारिमु दैदेनगिरि हारिमु हान्जा नोंथांमोन गिबियावनो नोंथांमोन बयनोबो आङो बर' थुनलाइ आफादनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय गोजोननाय बावहरबाय साबायखर बावहरदों निस्सय थारैनो हारिमुनि जा फोथार बे गुवार फोथाराव जों बयबो लैहोर लैहोर बाहागो लानानै हारिमुनि जा मोनसे थामोनथा जोंनि सोदोमस्रिजों लोब्बा थानाय दा बेखौ लाखिगोन आरो बिदिनो जोङो रुजु रुमुयै गावबा गावनि आब्रुथिजों जों समाजखौ जाथिखौ बर' हारिखौ दैदेनलांनो हाथों बेखौनो हास्थायनानै आङो आंनि जा बिबान बिजाब बेखेवनाय बे बिजाब बेखेवनाय हाबाफारिखौ आङो दैदेनलांनो आखायाव लादों अन्नानै सुजुगिरि एबा मासिगिरि बिथांमोना बुंफैबा मोजां जागोन जा एमएलए सार आरो ब्रह्म सारखौ लिरबाय मदद होफानो आङो बिजाबखौ बेखेवनो आखायाव लाबाय बेखेवबाय रंजालि गोजोन्थों जाय सुजुगिरि बिथांमोननिसिम साबायखर थाबाय रंजालि मोखां लाइसिनि मुङा गथि बिसार सुजु आफादनि गाहाय सुजुगिरि बिथां फिरुजकान्त बसुमतारी बिजाब बावगिरि नखर नोंसोरनोबो बिथांमोननिसिम साबायखर थाबाय बे बिजाबाव एबा मोखां लाइसियाव जाय बिथांमोना लिरनानै हरदों गाहायै जादों रोंरायनि बे बेलायाव लिरदों धीरेश्वर बर' नार्जारि बिथां धनेश्वर दैमारिगिरि बिथां दङ प्रणेश्वर बर' नार्जारि प्रसन्न कुमार बर' बिथांनि लिरनाय दङ कमलाकान्त बर' बिथांनिबो लिरनाय दङ सुमिता बर' आरो बिदि दङ डक्टर गुड्डु प्रसाद बसुमतारी साधना ब्रह्म बिभुति बसुमतारी डक्टर संगीता बर' बिथिराय बर' दा बिदिनो गोबां खन्थाइ लिरगिरि बिथांमोना लिरना हरदों निस्सय बिजाबाव माखासे बाथ्राफोरखौ जोङो मिथिना मोनगोन जोंनि हारिमुनि बेलायाव आरो आथिखालनि थासारिजों लोब्बा गोनां जा बोथोरजों लोब्बा थानाय माखासे खन्थाइ बेवहाय लिरनाय हरदों दा बेखौ जोंनि फरायगिरि बिथांमोना निस्सय जों अनसायगोन थारैनो गोग्गाथाव बेनो गोग्गाथाव जोंहा कालाइगाव हालामा उदालगुरि जिल्लानि एबा बै समाव जोंहा दरं जिल्लामोन आथिखालाव उदालगुरि जिल्ला दा बेवहाय जा हारिनि जा खामानिफोराव जा लोब्बा थाबोनाय थुनलाइ बिथिङावनो जा समाजारि एबा धोरोमारि बिथिङावनो जा जाबायदि लोब्बा लाखिनानै गावनि हारिनि सोदोमस्रिखौ फोथांना लाखिनायाव नाजाबोदों बेयो गोग्गाथावना दिनै माखासे खामानिखौ जाय जायगायाव हालामाव मावनो हायाखै बे खामानिफोरखौ नोंथांमोना मावफुंनो हादों आं साबायखर जासिहरदों नोंथांमोननिसिम
गोसो गोरबोनिफ्राय जाहाथे बिदि जा गोसो गुदुं जा मावनाय बेखौ जोङो लाखिबाय थागोन नोंथांमोनखौ जोङो अरायबो जोङो सावरायो जिल्लानि मेल मिथिंफोराव आरो निस्सय जोङो जोंनि जे इयुन जोलैनोबो जोङो फोरोंलांगोन जों मिथिहोलांगोन आं बेखौ आं आसा खालामबाय दा नैबे समाव आं बारा गोलाव बिबुंथि लाखिया जिहेतु माखासे प्रग्राम दङ थेवबो जोङो दिनै बैसागुनि जोंनि जा रंजानाय फोरबो निस्सय मिथिंगाजों लोब्बा थानाय मोनसे फोरबो मंगलेट फोलेरनि मोनसे फोरबो आसामनि थागिबिनि मोनसे फोरबो सा सानजा फोलेराव थानाय बे मंगलेट बर' फोलेरनि मोनसे बयजोंबो गनायजानाय मिथिजानाय फोरबो रंजालि बैसागो जाय हारिनिफ्राय देंखो बिनि रिंसार गुबुन गुबुन रावाव बोहैग्लाबदों गुबुन गुबुन रावारिफ्रा गावनि रावाव थिसना लादों जा रावा फैलाव आसामाव दिनै सोलिगासिनो दङ बिजों महरै जोंनि बिजों बर' बिजोंनि अनगायै बियोबो दं 50निख्रुइ बारा राव हारसानि रावाव दिनै 100टानि बारा गोदानै अनसायनाय जा हेमकस बेयाव हाबबाय दा बियो निस्सय जोंनि थाखाय मोनसे जा थामोनथा मोनसे गावनि अस्तित्व थानाय गावनि स्ट्रेन थानाय गावनि गोहो बोलो थानाय बे मोनसे राव बे मोनसे सोदोब जोङो माखासे बिथांमोना बुंदों सोरबा हारसा पन्डितफोरा बुंदों बिसुबनिफ्राय फैदों होननानै बिहुखौ बैसागोखौ जोंनि माखासे पन्डितफोरा बुंदों बिष्णु राभाया बुंदों बिनाय आरो होनाय निफ्राय बिहुआ फैदों होनना बुंदों बिनाय आरो होनाय देरसिननिफ्राय बोर लायो देरसिनखौ मान होयो बैसोगोराखौ मान होयो उन्दैया दुइसिना बिदिनो बोर होयो गेदेमाया देरसिना बैसोगोराया बिनाय आरो होनाय बिनिफ्राय फैदों होननानै बुंदों बिहुखौ जोंनि जा बैसागु बैसोनि जा आगु बोसोरनि जा आगु बोसोर माखासे पन्डितफोरा बुंदों जागायनाय दा बेखौ निश्चय जागायनाय जा सम बोसोरनि दा बेखौ गोदानै बोसोर एबा बैसागुजों पन्डितफोरा फोरमायनो थांदों दा बेवहाय जों माखासे जिनिसफोरखौ जायफोरखौ दिनै जोङो दामनाय देनायाव जों बाहायदों आगजु हिसाबै जोंनि हारिनि सोदोमस्रिजों लोब्बा थानाय दा बेवहाय गोदोनिजों दानिजों आथिखालनिजों खायसे क्लासिकेलजों रुजुनानै गोदोनिफोरखौ गैयै खालामनो सानदों नामा बा लाबाय नामा सासेया गोनोखोजों गोरोबनानै गोदोनिखौ माखासे बुजायनो सोलायनो लाबाय नामा दा बेखौ जोंहा हारिमुनि बेलायाव बिजिरसंगिरिफोरा जोंहा बिजिरनांगोन जोंनि गाननाय जोमनाय जोंनि दानाय लुनाय दिनै इउनिभार्सिटि लेभेलाव जाथिसुनाय दा बे बेलायाव गोबां पन्डितफोरा लिरदों दिनै गुबुनारि पन्डितफोरा गासै 70निख्रुइबो बारा जोंनि सायाव जोंनि हारिमुनि सायाव जोंनि रावनि सायाव लिरनानै डक्टरेट डिग्री लाबाय निश्चय जोंनियाबो बे बेलायाव माने लिराखैबो जानो हायो एबा खम बाहागोनि जानो हायो दा बे सिनसियार दा ओंखायनो जोंनि जा हारिमु सिबिजाला बिथांमोनखौ जोङो निश्चय बेयाव गोबां गावनि सम बावसोमनाय गावनि जिउ बावसोमनाय बियो थागोन बियो दङ दा नों नागार आं दा नागार बिदिनो जोङो नागारबोनाय नाजाथाबनायनि गेजेरजों जोंनि हारिमुखौ जोंनि रावखौ जोङो माने मा लाखिनांगोन दा दिनै नैबे समाव सारा जोङो आसामावल' नङा जों गुबुन गुबुन देशफोरावबो जोङो लांनो सानदों जोंनि हारिमुनि जा फोलेर जोंनि राव रायनायनि जा फोलेर दा बेखौ गोदोनि गेजेर रासिन जोङो
गोरा जोङो बानायनो आखायाव लादों जोंनि जा अस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि बिथांनि जा गोदोनि जा मोसानाय 1954 बा 55 आव बिथांनि जा हारिमु फोथाराव दिल्ली दरबाराव थांनानै जा सोमावग्लुंहोनाय सोमावसारनाय डक्टर लीलाधर ब्रह्म बिथांबो लिरदों बे बेलायाव जोंनि बर' आइजोनि जा मोसानाय दा बे बयखौबो गोमोहोनो हादों दिल्लीयाव दा बिदिनो जोङो माखासे दाख्लै नेकाली कलेजावबो जोङो हारिमु बिथिङाव जोंनि फक सं बेलायाव फक सं खुगा मेथाइनि बेलायाव जोङो बिजिरसं मोनसे सावरायनाय मोनसे सेमिनार एबा सावरायनाय जों लादों बर' थुनलाइ आफादनिफ्राय ओमफ्राय नै जोङो नेपालनि जोंनि जा बर' फोलेर मेट्रिकफोर होनना बुङो बेयाव जोङो 10 तारिखनिफ्राय 10 11 12 जोंहा बेयाव प्रग्राम मोनसे दङ इन्टारनेशनेल प्रग्राम मोनसे लादों बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव मोनसे एक्सचेन्ज मोनसे हारिमुआरि मोनसे एक्सचेन्ज मोनसे एक्जिबिशन बेयाव लादों जोङो थांनाय बारावबो जोङो निसिफोरदों जोंनि हारिमुजों जोङो जा माबा ग'फोर जों बेखौ लादोंमोन जाहाथे जोङो बिदि एक्सचेन्जनि गेजेरजों गावनि खौसेथि आब्रुथिखौ लाखिनायनि गेजेरजों गावनि हारिमुखौ गावनि रावखौ जों फोथांना लाखिनो हायो दा बेखौ जोङो नाजादों दा बेयाव निश्चय माखासे दा मदद जोंनि रायजो राजानिफ्राय नांगोन दा बेखौ आङो खावलायदों नोंथांमोना जाबायदि बादायनाय जा हाबाफारि लादों बे बादायनाय माखासे हाबाफारि थिसनजानाय हाबाफारिया निश्चय मोजां लादों दा बेयाव बोथोरनि जा बाथ्रा बियो बेखौ रावबो जेबो बुंनो हाया आङो जोबनायाव मोनसे बाथ्रा आंबो फोरमायलांनो सानदों जोंनि मोनसे फसंथारि मोनसे स्कुप सम मोनदोंलाय आङो फोरमायलांनो सानबाय जोंनि हारिनि राव आरो थुनलाइ आरो बिजोंखौ लानानै जोंनि बर' फिसानि गेजेराव जेबो जा गोनो गोथो जा जानो गोनां बाथ्रा गैलिया जाय रावा इउनिभार्सिटि लेभेलाव दिनै थिसनजाबाय दिनै गुवाहाटी इउनिभार्सिटियाव डिब्रुगढ़ इउनिभार्सिटियाव कटन इउनिभार्सिटियाव थिसनजानायनि उनाव जोंनि रावनि जा मोनसे स्ट्रेन बे दिनै सुक्तिनि गेजेरजों एइट सिजिलाव हाबनायनि उनाव जोंनि राव जौगाखांनायनि जा दाहार बे दाहारा निश्चय जागासिनो दङ दा नैबे समाव गोबां खेब जों सावरायनायनि उनाव सेपारेट डाइरेक्टर फर बड' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज गोबां खेब जोंनि मिनिस्टारफोरखौ लानाय बिथां एमएलए नोंथांमोननि एमएलए आबो दङमोन दाख्लै सावरायनायावबो चन्दन ब्रह्म बिथांखौ लानानै जों सावरायदों बारे बारे जोंनो सेपारेट डाइरेक्टर सेलखौ जोंनो पावार होनांगौ जोंनि स्कुलफोरखौ लानांगौ सरकारि खालामनांगौ जोंनि बर' बिजोङाव हायार सेकेन्डारियाव थिसनांगौ जोङो माखासे जों डिमान्डफोरखौ होबोगासिनो दङ दा दाख्लै मोनसे अफिसियेल जोंनि सेपारेट डाइरेक्टर सेलनो जों मोनसे पावार होनायनि अफिसियेल मोनसे अर्डार मोनसे बर'नो कमिशनारनिफ्राय गभर्नमेन्ट सरकारनिफ्राय मोनसे बर' ओंखारबाय दा बेयाव हायार सेकेन्डारियाव मोनसे स्टेटासखौ बिहरदों बेवहाय बहा जेनेबा बर' बिजों थिसनजानो हानाय दङ मा हालामाव दङ हायार सेकेन्डारियाव थिसनजानाय स्टेटासा माबोरैहाय मा हायार सेकेन्डारियाव जौसिन फरायसालियाव बर' बिजोङा आथिखालाव सोलिगासिनो दङ बिनि स्टेटासखौ नागिरहरदों बहा फोरोंगिरि थिसननो हानायनि सुबिदा दङ दा बेखौ बिटिसिजों सावरायनानै बिटिसि सरकारजों सावरायनानै थाबैनो सुफुंनायनि बाथ्राखौ सानदों जों गोबां बोसोरनि बेयो डिमान्ड बियो गोबां बोसोर जाबाय बे डिमान्डआ दा बेवहाय थुनलाइ आफादनिफ्राय जों डिमान्ड होगासिनो दङ थाबैनो थिसननांगौ होननानै जोंनिफ्राय काउन्सिलजों जोङो सावरायनानै हायार सेकेन्डारि काउन्सिल सावरायनानै माखासे सिलेबासजों लोब्बा थानाय बिजाबफोरखौ जोङो ट्रेन्सलेसन खालामनो थाखाय एक्सपार्टफोरखौ जोङो दायित्व होदों माखासे माने जाबाय जों आर्ट्सखौबो जों थांग्रोदों आर्ट्सखौ थिसननायनि आर्ट्सनि खामानिया आल्टिमेट जोंहा जाजोब्बाय दा बेखौ जोङो थाबैनो जों मोनसे अफिसियेल लेभेल जोङो सावरायनानै माखासे खामानिखौ जोङो मावफुंगोन दा मोनसे बाथ्रा जोंनि माखासे दा फोरोंगिरि लांदां जाना थानाय मासि गुदि फरायसालिनिफ्राय जौसिन फरायसालिसिमहालागै
दा बेखौ सुफुंनायनि बाथ्राखौ जों डिमान्ड खालामबाय थादोंमोन जों स्पेसियेल टेट फाथिनाय बा टेट फाथिनाय बर' बिजोंनि टेट फाथिनायखौ जोङो डिमान्ड होबाय थादोंमोन जोङो जेब्ला जोंखौ मोनसे स्टक हल्डार हिसाबै जोंखौ बर' थुनलाइ आफादखौ आसाम एसेम्ब्लियाव बर' थुनलाइ आफादजों लिंहरनानै सावरायदोंमोन जाय मेले बिथांमोनाबो बुंदोंमोन दा बेयावबो डिमान्ड होदोंमोन जोंनि बिटिसि हालामनि बर' बिजोंनि बा सारा आसामनि बर' बिजोंनि हालामफोरखौ जों फोरमायदोंमोन दा बेयाव दिनै दाख्लै जोंहा जानुवारियाव जों सावरायनानै लेखा फेब्रुवारियाव सावरायनाय लेखानो जा ग्रन्थ दा बेयाव मोनसे ग्रन्थ फैदोंमोन टेट लागोन होननानै एनआइएसनि निउसनि नेशनेल इन्स्टिट्यूट ऑफ ओपन स्कूलनि रिजाल्ट ओंखारनायनि उनाव टेट लागोन बे बाथ्राया दा दाख्लै मोनसे एक्सपार्ट कमिटियाव मोनसे सावरायनानै सरकारजों बेखौ बिथांमोना ग्रन्थ लाबाय हयथ' 25 एबा 29 सेप्तेम्बराव जोंहा माने मा टेट लागोन आरो बे टेटआ गासैबो लागोन जों दिनै सावरायदों बेयाव गुबुन गुबुनाबो लोब्बा कारन बर'लैल' लाया बेयाव गुबुन बिजोंफोरा बेयाव लाफादेरसिगोन दा बेयाव जों बुंदों गासैखौबो लानांगौ बेयाव बे टेटआव 6 सिडिउलखौबो लाफानानै हानहरफानानै लानाय जागोन बेयाव सिगाङो बिदि लायाखैमोन नै खेबसेयाव लागोन दा ओंखायनो जोंहा जायफोरा फरायगासिनो दङ कलेज लेभेलाव एबा जायफोरा जोंहा डिएलएड लाना दङ जोंहा थियारि जानांगौ जाहाथे जोंहा गोबां माखासे लांदां जाना थानाय गुदि फरायसालिनि गेजेर फरायसालिनि बे लांदां जानाय मासियाव जोङो थिसननो हागोन दा बेखौ जोङो बुंदों जोङो लाजिनाय मोनो जेब्ला जोङो बुंगोन फोरोंगिरि जों आंखाल होनना बुंब्ला आं टेट फायदिगोन नोंथोरनि बिएडआ खैजोन दोङो हर जोंनो डाटा बियो जों लाजिनाय मोनो बेनिखायनो जोंनि सेंग्रा जोहोलावफोरखौ फरायबाय थानाय गथ'फोरखौ मोजां गोसो होनानै जोङो फरायनांगोन दा माखासेया टेटनि कोचिं सेन्टार लाबाय थादों हारसाफोराबो लादों जोंनियाबो कोचिं ला बहाबा फरायसाफोर बा थुनलाइ आफादा बहाबा कोचिं फाथिनानै हो जाहाथे बे हालामनि गथ'फोरा जाहाथे माने मा जोंहा बे टेट एपियार जानानै जोंहा पास जानानै थायो आरो इलिजिबल जाना थायो मास्टार जानो हानायनि बेखौ जोंहा माने आनजादखौ होनो हायो दा बेखौ जाहाथे खालामगोन नङाब्ला जों हब्रा जोंनि मानसि गैया मा मानसि गैया होननानै जों बुंबाय थाब्ला लाब गैया बिदि बाथ्रा आरो दा ओंखायनो जों थियारि जानांगोन ओमफ्राय जौसिन फरायसालियावबो दा ओरैबायदि जादों रस्टार सिस्टेमाव जे लाङोब्ला जों माखासे जिनिसफोरखौ जोंनि बर' मानसियानो मोनाबो जानो हायो दा दाख्लैनि 20टा पस्टखौ जेनेबा लांहोनाय बायनायनि बाथ्रा होआ रस्टाराव सोनायनि बाथ्रा दा रस्टार सिस्टेमाव लांब्ला गुबुननोबो जोंनि पस्टखौबो भेकेन्सि पजिसनखौबो जों मालायनो होनो गोनां जानो हायो दा ओंखायनो आं बुंदों जोङो दिनै फरायनायावबो मोजां गोसो होनानै फरायनांगोन जोङो खावलायदों कारन कम्पिट खालामनायनि स्ट्रेना जोंहा फरायगिरि बिथांमोननो थानांगोन जों सुबिदाखौ होगोन गोबां हाई सेकेन्डारि मोनगोन कलेजाव मोनगोन कटन इउनिभारसिटियावबो जोङो बुंबाय पस्ट ग्रेजुएसन खालामनानै डिब्रुगड़ इउनिभारसिटिबो जाबाय दा बेखिनिखौ जोङो खालामबाय थादों आरो बिटिसिनि जा मददजों न' लुनाय खामानिया डिब्रुगड़ इउनिभारसिटियाव जाफुंबाय दा जाफुंनायनि लामाया आरो दा बेखौ जोङो खावलायदों आसाम सरकारखौ जोङो बुंदों नोंथांमोना अनसुंथाइ हरनांगौ डिब्रुगड़ इउनिभारसिटियाव होननानै दा माखासे फरायसाफोरा बियो फरायदों दाख्लै टिम थांदों बेहाय दा बेल' नङा नेपालाव नैबे माहारियारि जा हारिमुआरि जा इन्टेग्रेसन खौसेथि बेदो हाबनाय लोगो लोगो जोंनि बिजों फरायनो बिथांमोना लोगो जादों गोसो जादों जोङो बर' बिजोंखौ जों फरायगोन होननानै मैयायो माने बिसोरनि प्रभिन्स नाम्बार 1 नि मिनिस्टारखौ जोंनिया जा ग्रुप मोनसे दोङो नेपालाव बर' थुनलाइ आफादनि मोनसे ग्रुप दोङो जोंहा नेहाथारि कमलाकान्त मुसाहारि दैदेननायाव दा बिसोर लोगो हमदों एमएलए खौ लोगो हमदों जोंनि सासे एमपि दोङो बे एमपिआ बानजाय आफादनि माने आफादगिरि बिथांखौ बाथिदों दा बिथांमोनजों लोब्बा थानानै माखासे खामानिफोरखौ जों मावदों मोनसे रावजों बर' मोनसे निउसखौ जों ओंखारबाय थायो लिरबाय थायो जाबो दा बिदि बिथांमोना मा बिथांमोनखौ जों रोंखा राखा खामानियाव हरनानै जाहाथे जा बिजोंखौ सुनो हायो दा बेल' नङा ओरैबायदि खामानि बांलादेशनि बर'फ्रा लिंहरगासिनो दङ नोंथांमोना थाबैनो फै दाबोनो फै जोंथ' नै प्रग्रामखौ फासुनो बायदोंमोन नेपालनि प्रग्रामखौ फासुना लानो बायदोंमोन जोङो जुलाइआव दा बिदियाव जोंहा 10 तारिखनिफ्राय जों प्रग्रामखौ लाबाय दा ओंखायनो जोंहा बर' हारि सिबिसुला रायजो राजा नोंथांमोना गोनो गोथो जाना बिजोंखौ लानानै गोनो गोथो जाना जेरै दिल्लीयाव बर' थिसननायनि बर' बिजों थिसननायनि बाथ्रा नर्थ बेंगलाव बर' बिजों थिसननायनि बाथ्रा बेयो जागासिनो दङ आरो रावबो हारिया जोंहा टार्म लिमिटआ जोबजाबाय जोंहा भारतबाणियाव जोंहा जा भारतबाणि
HRD मिनिस्ट्रिनि गेजेरजों जा माने सुबिदा मोननाय जेनेबा इथिकेल मोननायनि उनाव गासै कानुनि जायगा हाबबाय दिनै जोंनि रावाव जोङो एप्लिकेसन लिरनांगौ दाख्लै मोनसे स्टेटास फायदोंमोन लिरदोंमोन आसाम सरकारनो हरदोंमोन माने मा बेसेखिनि बर' रावखौ बर' एलेखाफोराव एप्लिकेसन लिरनानै आर'जलाइ होदों जों दिनै मण्डलनो अफिसाव SDG अफिसाव जोङो बर'आव लिरनानै जों आर'जलाइ होनो हायो जों आर'ज बिलाइ होनो हायो DCCनि चेयारमेन जों आर'जलाइ बर' लिरना होनो हायो सोरबा जुदि नोंथांमोना DC अफिसाव जुदि मानियाखैबा बर' आर'जलाइ होनायखौ मानियाखैबा जोंबो थिनहर जोंबो बुं नोंथांमोनखौ से मोनायाव नोंथांमोन राहानायाव जों थुनलाइ आफादनि बिबानगिरि हिसाबै एबा जोंनि माखासे जोंहा MLA दङ मिनिस्टार दङ दैदेनगिरि दङ मदद होगोन ओंखायनो गोनो गोथो जानाङा जोंनि राव हारिमु गासैबो थांना थानांगोन बिजोङा थांना थानांगोन दा बेखिनिखौ आङो नोंथांमोननिसिम आङो फोरमायदों जोंहा गोनो गोथो जेबो जोंहा जानाङा आरो जाय बिथांमोना स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्राखौ जों सावरायबाय थादों बे आसाम सरकार मोनसे खानाय जा प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट बे एक्टनि गेजेरजों बे स्कुला प्रभिन्सियेलाइजेसन जागोन दा बेयावबो मोनसे पलिसि लानानै जों MLA बिथांमोनखौ लानानै जों सावरायदों BDCनिखौ माबा मोनसे जोङो TSP मोनसे हेड प्लाननिफ्राय TSP प्लाननिफ्राय लानानै हमनानै TSP हेडनिफ्राय हमनानै सरकारजों जों सावरायनानै एडुकेसन मिनिस्टारजों जों सावरायदों माबा मोनसे स्पेसियेल हमनानै जों BDCनिखौ बांद्राय माने काट अफ इयारखौ लानानै जों फरायसालिखौ सरकार खालामनो हागोन नामा बे बाथ्राखौ जोङो सावरायगासिनो दङ दा एसे जाहांबो जादों नाथाय माब्ला मा जायो बेखौ मिन्थिया थेवबो जोङो जागोन बेखौ हास्थायदों बेखौ आङो बुंबाय दा जोबनायाव जिहेतु बेयो रंजालि फोरबो आं बारा बाथ्रा आङो बुंलिया दा बेवहाय बैसागो बोथोर आं मोनसे फसंथानारि मोनसे रिपर्ट हिसाबैसो होदों बेखौ दा बैसागो बोथोराव जोबनायाव आं दोंसे मेथाइ खनगोन रोजाबगोन दा बेयाव सोरबाफोर दामग्रा जुदि खाथियाव दङबा आंजों फैफानो थाखाय आं खावलायबाय Kecuali hoyai kau basugang hatai zagera salita unsing kau gera Kecuali hoyai kau basugang hatai zagera salita unsing kau gera Salia sengra mudla ferni tu filagra le sali Johan basi salengra Salia sengra mudla ferni tu filagra le sali Johan basi salengra Sekarang mungkin Halia anglai habab bese bunza bome opoman hey Halia anglai habab bese bunza bome opoman hey Bea thinh dừng mơ sang si gera lê sali Bea thinh dừng mơ thả vay gera Bea thinh dừng mơ sang si gera lê sali Bea thinh dừng mơ thả vay gera Tongla station no ticket danane Rongya station no unkar hege nagay Sa lưng na yaw Korsa zanay mani ang hegen Gozontong Siजाथाव बेवहाय नुजाथिफैनो हानाय जोंनि गेदेमा बिथांमोन
মই ইয়াৰ উপস্থিত শ্ৰদ্ধাৰ ব্যক্তিসকল মই শ্ৰদ্ধা যাচিছোঁ পৰ্যায়ত যিসকল আমাৰ ব্যক্তি আছে নমস্কাৰ যাচিছোঁ साबायखर बावदों जोंनि बारगाव जोंहा आइ.एस. नबिन बर' सार दङ जोंनि गेदेमा बिथां आरो फरायसा आफादनिफ्राय मोनफैनो हानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों लोगोसे बेनि दखरा आफादनि जोंनि जा हारिमु जा सिबिनाय बे लाखिबाय थाथों जोरथों गोजोनथों साबायखर खुलुमबाय आंनि बिबुंथिखौ एसेल' जोंना गोजोनथों आरो बिजाबखौबो दहायनो बेखेवखाबाय फिन बेखेवनाय जाबाय होनना बुंबाय आं